निम बिलाइ निम बिलाइखौ नोंथाङा जायोना? निम बिलाइखौ माखासे बेमार आजारफ्राव मुलि हिसाबै बाहायो। निम बिलाइया जानायाव गोखाब्लाबो निम बिलाइयाव गोबां गुनफोर दं, जाय जोंनि देहायाव जानाय बेमार आजारफोरखौ दबथायनानै लाखियो। निम बिलाइया सिराम मेकार एन्जिमनि थाखोखौ दिदोम खालामनानै आरो मिथिंगायारि केर'टेनइड्स, भिटामिन इ आरो सिआव थानाय एन्टिअक्सिडेन्ट थाखोखौ बांहोनानै रासायनिक जाहोनाव जानाय लिभारनि खहाखौ बाङाइ खालामनायाव मदद खालामो। निम बिलाइया बिगुरनि बेमार, सेप्टिक जानाय आरो सन्देरनाय बेरामखौ मोजां खालामो आरो निम बिलाइखौ आलसार आरो एक्जिमानि थाखायबो सुबुरुन होनाय जायो। निम बिलाइखौ खुरिया बेमार, मेगननि जेंना, गन्थंनिफ्राय थै गनाय, उदै गाज्रि जानाय, बिगुरनि आलसार, बिखा आरो थैनि बेमारफ्राव बाहायनाय जायो। नाथाय जुदि नोंथांनि लिभारा लोरबां जाना दं, अब्ला लिभाराव माबाफोर जेंना दंब्ला नोंथाङा निमखौ बाहायनो नाङा। बेनि अनगायैबो गोर्बोआव थानाय आइजोफ्राबो निमखौ बाहायनो नाङा। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।